Nani kenapa? Nani? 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 Orang dah. Apa? Kira ini? Aku mencari ya. लोगोफोर जों बेरायनो फैदों जोङो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो मादैनि चेनेलखौ बेरायनो थांग्रा माखाया गाखोनो देरबुजाराव थांगोन नामा जोंजो होमबाबो थांफानाय जागोन एसे गिबाय दंमोन नोंखौ सिनायला थां खोन्थालाना नोंहानो सिनायला खानायखौबो थख्ला क्ला सिनबाय नालाय मानसिखौ असिना नुबाय आरो सिनायला देरफुंसारखौ थाबायना बेरेया बेरे बासा लासोगारदो थांलाय ओमफ्राय फैदो थोरजे फैदो थांलाय गबथुना थांगोन नामा नों मिथिदों Nene, beres fina nada mundo. Hai, hene. Hai, ni. Hai. Mama dia pime ni dia. Tunggu so. Pime bola. Nene. Bola kita cipig. Oh, boba थांनो ओंखारबानो दाना गावहासो आथुर जाग्रा जाबाय. Nene, beres fina. Ha? Beres fina. Oke. Beres fina. Mau Oh, jangan tata, bye. Tata. Bye. Didi, hai nih. Tata. बारानो गैथारा दिनै गरमथार फैयाखैसै दिनै अखा हानायखाय
थाबायनो लुगैदों नोङो हा हायाव थाबायनो दे थाबायनो लुगैदोंबा दे थाबायनाय थाबायबाय थाबायनो रोंसिगोन नानिया रोमैखौ उननिफ्राय लाङो नाने थाबायनो रोंबाय हा थाबायनो रोंबाय ना मामे नाने बा नानियासो माला थाबायनो रोंबाय थाबायनो हामारसिगोनथ' हारसिं थाबायनो हासिगोन हा हारसिं थाबायनो हासिगोन बेरायनो थांनाया मोनफैफिनबाय भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'बाय बाय